दिनै 10टा बाजानिफ्राय जयनिं प्रग्राम दंमोन। फार्स्टआव पश्चिम नावकाटा बर' सुबुरिफोराव दंमोन। बेवहाय 200निबो बांसिन बिपिएफ आरो बिजेपिनि कर्मी आरो नेताफ्रा जयनिं जादों। आरो दायो नैबे नाथसुबुरियाव 50 जननिबो अधिक बेवहाय बिपिएफ आरो जिएसपि आरो बिजेपिनि कर्म जायफोर दैदेनगिरि जायफोर कर्मी बिथांमोना जयनिं जादों। आरो बे जयनिंआव बिथांमोना खोथा होदों जे फैबाय थानाय समाव जोंनि बे सुक्लाय सेरफां ओनसोलाव प्रमद सारनि नीति आरो आदर्श जों जि सरकार दैदेननाय आरो दोलो दैदेननाय इउपिपिएल दोलो दैदेननाय बे दोलो दैदेननायखौ सम्पूर्ण माने समर्थन खालामगोन आरो प्रतिश्रुति होदों फैबाय थानाय जे इलेक्शनाव बिथांमोना गोख्रोङै नांगोन आरो नांनानै नैबे महरीपारा ओनसोल बा सुक्लाय सेरफां ओनसोलाव जाहाथे इउपिपिएलखौ देरहानो हानायनि थाखाय खामानि मावगोन होननानै प्रतिश्रुति होदों। आरो बेबायदि लेखायै सानफ्रोमबो जिथु जुगदान कार्यसुचि जादों आरो जोंनि आदर्श आरो जोंनि जे इउपिपिएल दोलोनि नीति आरो आदर्शखौ मोजां मोननानै जिथु जुगदान जाबाय थादों। आरो बयबो जाति जनगोष्ठीनि दैदेनगिरि बा बुद्धिजीबिफोर बा दल संगठनफोर बा रायजो राजाफ्रा बुंदों जे फैबाय थानाय समाव इउपिपिएलआ देरहागोना नैबे सुक्लाय सेरफाङाव रोखा होननानै बुंगासिनो दं। इउपिपिएलनि अनगायै बिपिएफ आरो बिजेपिआबो सानफ्रोमबो जुगदान बा जयनिं हाबाफारिखौ लादो। बेयाव इउपिपिएलआ माबाफोर गोहोम गोलैगोन नामा? जोंनि लाइनखौ जोङो थिक खालामगासिनो दङ। बिथांमोना बिथांमोननि लाइनखौ थिक खालामदों। बिथांमोननि आदर्श आरो नीतिखौ लानानै बिथांमोना खामानि मावदों। आरो जोंबो जोंनि इउपिपिएलनि आदर्श आरो नीतिखौ लानानै खामानि मावदों। आरो ओंखायनो बयबो रायजो राजाया जिथु हेल्प होदों फैबाय थानाय समाव जोंनि नैबे सुक्लाय सेरफाङाव इउपिपिएलआ देरहागोना रोखा। मानो होननानै बुङोब्ला थांनाय 17 बोसोर जि शासन खालामदों बिपिएफआ गणेश कछारी बिथाङा जेरैबायदि खामानि मावनांगौमोन आरो मावनो हायैनि थाखायनो दिनैनि तारिखआव बिथांखौ नैबे सुक्लाय सेरफांनि रायजो राजाफोरा जोगारदों बा माने बिथांखौ बोखारनाय जादों शासननिफ्राय। आरो फैबाय थानाय समाव नैबे 5 बोसोराव जे माने बिजेपिनि केन्डिडेट बा इएम रनेन्द्र नार्जारिया बे 5 बोसोराव आइ आफा रायजो राजा बा बिभिन्न जाति जनगोष्ठीनि बिभिन्न समस्या आरो ओनसोलनि समस्याफोरखौ खामानि मावनो हायैनि थाखाय रायजो राजाफोरा बयबो बुद्धिजीबिफ्रा दल संगठनफ्रा बुंबाय थादों बिथांखौ नैबे 5 बोसोरनिफ्राय बिदाय होनांगौ। आरो बिनिखायनो रायजोफ्रा थियारि जादों जे बिदाय होनो थाखाय। ओंखायनो फैबाय थानाय समाव जोंनि इउपिपिएल दोलोआ नैबे सुक्लाय सेरफाङाव गोख्रोङै खामानि मावदों। आरो फैबाय थानाय जि इलेक्शन 25नि इलेक्शनाव बिटिआरनि इलेक्शनाव सुक्लाय सेरफाङाव इउपिपिएलनि बिजाथिया देरहागोना रोखा होननानै रायजो राजा आरो बुद्धिजीबिफोर दल संगठनफोरा बुंगासिनो दङ। आरो बेबायदि हिसाबै जों देरहानाया रोखा।